बे मोनाबिलि समाव बयनिसिमबो गुड नाइटखौनो होनांसिगोन माने उन्दुनोबो सम जाखाबाय। साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बरना लाहरनाय जालायबाय सायखं ब्लग इउटुब चेनेलाव। दासान्दि नोंथांमोननि सापर्ट मददजों मोजाङैनो सोलिगासिनो दं। थ' नोंथांमोननि अननायाव 3K जानो थांगासिनो दं आंनि नैबे चेनेलाबो सायखं ब्लग चेनेला। सानफ्रामबो भिडिअ होनो नाजालांबाय थानि। चेनेला फिसा नालाय नोंथांमोन सानफ्रामबो भिडिअ होनांगौ जायो। आंनि भिडिअफ्राथ' ओरैबायदि जानला मोनला फैलागासिनो दंना नोंथांमोन सोरबाफोर मोजां मोनाखैबो जानो हागौना नायनो। मानो होनोब्ला आङो दैलिक भिडिअ होनो सानलांगासिनो दङ माने दैलिक भिडिअ होनो थाङोब्ला बेफोरबायदिनो माने कन्टेन्टखौ बानायनांगौ जायो। कन्टेन्टआथ' जानानै फैखाया नालाय कन्टेन्टखौ गाव गावसो दिहुननांगौ जायो। बेनिखायनो सानफ्रामबो ब्लग होनायाव माने बिराद मुस्किल दं माथो नोंथांमोन। सोरबा मोजां मोनो सोरबा आरो मोजां मोना। बेनिखायनो माने सानफ्रामबो भिडिअ बानायनायाव खस्थ' दं। चेनेला फिसाना ओंखायनो सानफ्रामबो भिडिअ बानायनोब्ला माने खस्थ' दं बानायनांगौ माने सोरबाथ' मोजांखौनो मोनस्राया सोरबा मोजां मोनो। मोजां मोनग्राफ्रा नायलांबाय थादो। चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय। नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनगोनखौ आसा खालामबाय थायो। जाय बिथांमोना नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायब्लानो जाबाय। मोजां मोनैखौथ' आरो नायहोनो हायाना मोजां मोनग्राफ्रा नायखागोन। फैदो लाइभआव दसे आंनि साबसक्राइबार लोगो नोंथांमोन। गोदानब्लाथ' आरो मा खालामनांगौ मिथिखागौ। साबसक्राइब खालामनानै लादो नोंथांमोननि सापर्ट मददखौ होलांदो। जोंनाथ' दिल्लीयाव दा बड'लेण्ड महा उत्सब सोलिगासिनो दं नै दिनैनिफ्राय। गाबोन 15-18 नभेम्बर। दुखु नांदों बुहुत मानसिफ्रा माने ट्रेनावहाय बायदिसिना माने खाव जादों निउसफ्राव माने नुदों ओंखायनो दुखु नांदों एसे। जाहाथे फैनाय समफ्राव बेफोरबायदि दाजासै। एसे मोजाङै जोथोनै लाब्लानो जाबाय। नोंथांमोननि माने बेगफोरखौ मबाइलफोरखौ मोजाङै लाब्लानो जाबाय। जानला माला माने गोदो गोदो उन्दुनानै माने नोंथांमोना बेगफोरखौ जानला मोनला दोननो नाङा मोजाङै लाब्लानो जाबाय। मबाइला एकदम नेटआ एसे प्रब्लेम होगासिनो दङ। जोंहा बे बड'लेण्ड महा उत्सबआव बाहागो लाहैनाय सार मेडामजों लोगोसे लोगो नोंथांमोना फैनाय समाव माने मोजाङै फैदो। गावनि बेगफोरखौ माने मबाइलफोरखौ मोजाङै लाब्लानो जाबाय। फैसा खावजानाय मबाइल खावजानायफोरखौथ' आरो बहा मोनफिननो एथबां गोजानाव ना। ओंखायनो मोजाङै फैबानो जाबाय। गोदान फैदों कमेन्ट खालाम नोंथांमोन कमेन्ट खालाम। सोर बबेनिफ्राय नायगासिनो दङ। सोर बेसेबां सापर्ट खालामो कमेन्ट खालाम। कमेन्ट लाइक सेयार फैसा नाङा लोगोफोर फैसा नाङा खालामना होबानो जाबाय। कमेन्ट खालामब्लानो जाबाय। गोबाव जाथारबायमोन फैयैया लाइभआव। आरो मोनसे खोथा नोंथांमोन फेसबुकखौ नोंथांमोना गोसो गुदुंफ्रा फल' खालामना लानांगोन फेसबुकखौबो सायखं ब्लगआनो। ओमफ्राय आंनियाव माने फेसबुकावहाय फ्रेन्ड रिकुवेस्ट ओरैबायदि फैनानै दंयो। बेखौ दा माने आं एक्सेप्ट खालामनो हाला मानो होनोब्ला 5,000ल'सो जायो नालाय। दा 5,000 बारा जाबाय एक्सेप्ट खालामनो हाला। ओंखायनो नोंथांमोना आंखौ फल' खालामब्लासो आंनियाव बारायसिगोन आरो। दा आङो एक्सेप्ट खालामनो हाला। इउटुबाबो 3K जाहांहां जानानै दं आसा खालामो थाबैनो जागोन होननानै। मोजां मोनग्राफ्रा नाय मोजां मोनैफोरखौथ' आरो मा होनोने लाइफआवबो आरो मा बुंनांगौ बारा बुंनो रोङा बिदिनोसै आरो। सानफ्रामबो भिडिअ होनो सानगासिनो दङ नाथाय भिडिअफोरखौ माने मोजां बेफोरबायदि कन्टेन्ट मोजां होनाय जायाखै आंना। आबां जाबां नबां जाबांसो होलागासिनो दं।
भिडिअखौ लाइभआव फैग्राफ्रा कमेन्ट खालाम, कमेन्ट लोगोसे सापर्ट खालाम, साबस्क्राइब खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो आंनि लोगोफोर मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला नायनो गोसो गुदुंफ्रा। गाबोनथ' जोंहा 10 नभेम्बर। नोंथांमोन सोर सोरनि जायगायाव मा बायदि खुंदों कमेन्ट खालामना खिन्थाहरदो। आंबो गाबोन थांगोन मिटिङाव, फुङावनो ओंखारलांगोन, फुङावनो थांगोन। जोंनिया एसे गोजान जायो। जोंनियाथ' ओरै गरमारासो गोलैयो नालाय। जोंना ओरै सान्तिपुर गरमारा बिथिंजायसो। गाबोन थांसै। गाबोन नोंथांमोननि सिगाङाव जोंनि बे गरमारा नालाय जोंनिया बेवहाय माने थाङोब्ला मा भिडिअ बानायनो हायो बानायनोसै, नोंथांमोना निसय नुगोन। गाबोन थांबाथाय बानायनोसै। गरमारा सान्तिपुर जोंनिया। आरो नोंथांमोन लाइभखौ बारा गोलाव खालामला नामा? गोबावजों बिदिनो सम सम फैबाय थागोन। नोंथांमोनहाबो सापर्ट खालामबानो जाबाय। नोंथांमोनहाबो गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरो ना, गावनिनो फंबाय साननानै बा लोगो साननानै, बन्धु साननानै। बिदिब्ला आङो नोंथांमोन लाइभखौहाय बारा गोलाव खालामलाना, एसेयावनो दोनथ'नोसै। आरो बे जाय बिथांमोना दायो दिल्लीयाव बड'लेण्ड महत्सबआव बाहागो लागासिनो दं, बिथांमोना फैनाय समाव जाहाथे ट्रेनावहाय मोजाङै फैयो, माने गावनि माल बुस्थुफोरखौ जानला मोनला दोनाबालानो गावजों मोदोमाव लाफाबाय था, मबाइलफोरखौ खोरखि जिंफ्राव दोननाङा आरो ग्लासफोरखौ खेवनाङा, खोरखिजों हानहरो। जै मबाइलखौ हाननानै मोनखाला बिसोरनि खिथु लानजायबो मोनखाला। बिसोर मालाय सालु गोजाजों, बिसोर आरो टिम थायो। बेनिखायनो माने नोंथांमोना मोजाङै फैबानो जाबाय। थांनाय समावथ' गोबां बेफोरबायदिनो माने मुवा बेसाद खावजाबाय नुनो मोनदों। ओंखायनो फैनाय समाव बेफोरबायदि जाहाथे दाजा, मोजाङै फै। आरो मोजाङै देहा लानानै, गोग्गो देहा लानानै न' फारसे फैफिननो हाथों, बेखौनो इसोरनाव आरज गाबबाय। दिनैनि लाइभखौ बारा गोलाव खालामला, एसेनोसै। गोजोन्थों। जय बर' हारिनि।